Saudara, saudara udah. Yang masuk lang tham na jo. अच्छा आश्रम में शानदार अच्छा Kohe, yang mana tu kade? Tino tese dhore pa mobile ma na te rom ta ya pone Sinimo mungya kami Ramkrishnapur ADC Bliss ni bisingo khobjak sini je ashram Surai Swalung Motha eba Surai Swalung surmani bosong जों बिसि ब्रह्म ब्रह्म जागा जों दिवाली तेर हैगा काली पूजा हिनलाय दङ बनो जों खालाय दङ जों अब आगिनि जे पूर्व पुरुषनि जे सिनि अप्रा साक्रा रक अ जागाव आगि न मन्दिर दङ आप्रो केन्ट महाय मन्दिर इंया जे आगिनि बर रक जे तांमानि जेमन गारिनि बा नक जेमन बेरा बा सनि नुकुं खाय मन्दिर खायजाक दाबुक जों अ जागाव जों जे 2000 सिमी जों अ जागाव सिनि सारा त्रिपुरानि अंगै सिनि गुरुदेव सिनि निहार महाराजनि सिनि गुरुदेवनि बिसिंथि खाय जों अ जागा इलां मामन बिसिंथि जों अ जागा दाबुक कतर खाय जों सारा त्रिपुरा जों 8टा जे डिस्ट्रिक्टनि लोकरक जे बिनि बोसाबुति रक जों अ जागा बिसिब्रुमनो दिवाली खाय दङ अ जागा जों दिवाली खायमानि हिंखाय 2003 नि सिमी रक जेंजाखाना हिंखाय आगिव मेला कतर खायै और एकदम बरक प्राय लाखासे खिसाव बाहाय बिसिब्रुमनो बरक जमगै अहम ददमखै खायो दागलाय जे कोविड-19 जे पेन्डेमिक तंग बाय जों अ जागाव दागलाय मेला खायलिया हायपनो पूजा अंनाय बलिपुराव थांनाय ताय अ जागाव जे हाक्सार सामपाने सिनि लुकुर नायना फायनाय नायफैमानो ओंखाय नायफैनाय बिसिङाव जों जे गभर्नमेन्टनि जे गाइडलाइन अनुसारे जों एसडीएम मीटिंगाव जों मानजाखा जे अ मीटिंगनि जे गाइडलाइन जोंहा जागा किछुटा अंकर हजाखा गाइडलाइननि जेटा पेपार अब अनुसारे जों जिनि जागा ससियेल डिस्टेंस नारनान बागै जों आरो किटिं सोंदैबाय किटिं रिगलायै आप्रक जों जुगालिजाक दाइसिनि ताकलाय सारा त्रिपुराव मन प्रथम जे सिनि महायज्ञ सकनाय जों अब 20 फुटनि उपराव जों कुसुग सकनाय आगि जय सारा भारतबर्षथ सारा त्रिपुरा राज्यथ जे यज्ञ सकजागो आबर जतन हाव सोनामै सकजागो हा साकावनो सकजागो ताकलायखे जों अब एकदम गारिं टाङै 20 फुटनि कुसुग जों ताकलाय अ जे महायज्ञ सकनानै थां दङ सारा त्रिपुरानि जे लोक शान्तिनि बागै मानव शान्तिनि बागै राज्यनि जे जत जे ओ जे कोरोना भाइरासनि हयते जे अ आबरन हयते जों तामाने योग सानान बागै जों जे ताकलाय महायज्ञ खालाय दङ ओंखाय अ जागाव जों ताइबो सिनि अंकरक कोरोना भाइरास चेक खायनान बागै सिनि गेट आबनि सिस्टेम रक जों जतन व्यवस्था खायजाक ओंखाय जे अ जागा हाबनाय जों ससियेल डिस्टेंस नारगै आखै बरना सैनिटाइजार आखौ खालायै जों अ जागा हाब्रिनाय सिनि बाउंड्री बिसिङाव ओंखाय तारपरे जों आयंग जे मानि थानि बुस रिनाय बर बाहायनो लाइन माने डिस्टेंस मेंटेन्स खायै बरक बुस रियाखै अंखरनाय आबनि बागै सिनि भलन्टियारनि टीम सानामखा जाहाथे उस्रिंखल यातै
जारा नायनानै फैनाय खाथुं खाजा खायै बरगो जाहाथे अर नङै सावै जाहाथे हय हला खायावै अर तैबो मेलानो नायथरनानै आरो पान्डानो नायथरनानै बा मताय न जों गाहामखाय पालाय रहिमानन बागै बरगो सुआव हयतो आसनो आनि कक कसरमु अ त्रिपुरा हास्तिनि लोकरनो जतननो खुलुमका जय सुब्राय हामबाय दागतनि सिनिमुं ताई आनि सिनिमुं हंखाय आनि मुं सपन देब बर्मा आं अ जे मेला कमिटिनि कैसा सदस्य हंखाय एमनेखाय जे अ जागा सिनिते कैसा ससाइटि हिसाबै दङ अ ससाइटि माने कता जोंथ' जों जे 150-200 बोसोर सिमिनो जों प्रतिति दीपावलीनि समय फैखांखाय जों अजराव कायसा जों पाल खायो चिनि जे तिप्रासा बसं मोथांगनानै बा चिनि जे सिरिसिदिनो हयतनो जों जे मानि फायो सुरि फायो दे फायो अबन हयतनो चिनि जे 140 जन राजा रानी रगबो अबहायनो देशना साजनखाय फाय दङ ओंखाय फेयाबा चिनि अरबो जों जे चिनि अनेक कुसुं लाइट थांगा अरबो जे पूजा बालि खाय थांगो ओंखाय दाबो ओंखाय ताकलाय 2020 नि सालो ताकलाय ओंखाय जे सारा बिश्व जे कोरोना हिनै महामारी पिनि दंमोन जरावो जों ताकलाय ओंखाय एत जों हम ददम खालिया ताम ओंखाय जों कारण जे सरकारनि रुल जे ओ रुल जे रायजोनो जों मानिनो जों जे चिनि अ फुजानो जों मानि सोलिनाय कारण जों प्रति बोसोरनो जों मेला खायो हम दम खायो बा जों कायसा स्टेट लेभेल मिनिस्टारनो हार जों प्रग्राम खायो जों मिनिस्टार एमएलए बा जों कायसा रेसपेक्टिव पोस्टनो जों हारै कायसा अरबो कायसा अनुष्ठान याखबा जों प्रग्राम सेंगु ओंखाय ताकलाय ओंखाय जों अबहाय जों जे सारा वालो कोरोना दङ समाव जों अबहाय खालिया ताकलाय जों सुरु मात्र आरो जों मेलाबो खालिया ओंखाय जों सुरु मात्र जों फुजा बालिसिम खायनाय जों जे मानो सुरिबै जों अर किसा जे चिन हारिमा खारिमा जों खाना फुङायगेनो जों हारिमा खारिमा फुजा खायनाय कारण अ हारिमा खारिमा ओंखा चिनि राजार आगि जुद्ध थांनाय सिगां जे हारिमा खारिमा फुजा खायो जों चिनि राजाराव जुद्ध कारण ओंखाय चिनि देशना हक खायनायनि बागै बा चिनि ओ बंसर हक खायनायनि बागै जों अबनो फुजा खायै थांगो ओंखाय जों ताकलायबो जों प्रति बोसोरनो जों जे हारिमा खारिमा फुजा खायनाय कारणखा जों जे चिनि दफारक कुसु कानानि बा जों विभिन्न हयते मुक्तिमान थानाय बागै जों अ हारिमा खारिमा जों खाना फुङायगे फुजा खायनाय ओंखाय जों खाना फुंनिसिमनो जे चिनि अरबो मानो जों पाल खायै जों बुगरिनाय बलिनाय जखन जों बलिरक बसिं प्रति बोसोर खायफेमानि ओंखाय सेमनो जों खायमालिया कारण जखन सुप्रिम कोर्ट राय रिजा खायमे हनै ओंखाय ताकलाय ओंखाय जों दिसा सुप्रिम कोर्ट हयते जों दिसा खबर मानफि जों बलि खायनाय चिनि मिसि बलि खायनाय पुन बलि खायनाय ओंखाय जों पुन ताय मिसि बलिबो जों आबो जों जत बरनो आरो फुनु गया चिनि चिराय खनाय बोरै बेसा जों फुनु गया आबो जों कायसा सिरियल वाइज मेंटेन खायो जों आबो बलि खायजोंनाय हास्तेनि लोकरक अ जागाव नरकनि अ देवावली मताय याखेबा मानि मानो जे अर पालन याखेबा पालना फायनाय हास्तेनि लोकरनो बो हायगे नर ककसरनाय जे सोशल डिस्टेंस संगति जों जे ओ जे महामारी कोरोना समय चिन अर जों अलरेडी नो कायसा 1 मिटार पर खाय जों आरो कायसा सोशल डिस्टेंस नि बागै कायसा राउन्ड नि तनिजाक ओंखाय जों मन्दिर बायखांखाय मिनिमाम नो 5 फुट खाय जों हाकसालि मा दंनाय ओंखाय अरनो 5 फुटनि हिनै जों हिन दंफनो चिन आरो अलरेडी नो जों भलन्टियार मेंटेन खाय भलन्टियार थेबाजांनाय आरो जों प्रतिति बरंनि बरंनो जों डिस्टेंस वाइज के तनानै बागै जों भलन्टियार सामजाका चिनि सुब्रा सुरेन बसन हयते जों आबदत 150 जना सामजाका आबो जों अलरेडी नो जों चिनि भलन्टियारनो जों क्लास खाया कोने अलरेडी नो जों आबो कमप्लिट खाय तनिरिका ओंखाय खाना आइखांगायना जों आबनो जत जानो भलन्टियार जों काम थेबानाय ताकुनि सिनेमा आनि मुं ओंखाय गणेश देबबर्मा ओंखाय आं अ सुब्रा सुरेन बसननि कायसा मेम्बार